गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 23थि मुंख्लं सान फालिदों। दिनै बिजनि दखरा एप्सनि बानजायनायाव बर' बाजार दालाय एप्सनि मददजों फस्लाबारियाव थानाय मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि मांखरसालियाव 23थि मुंख्लं सानखौ फालियो। बे हाबाफारियावनो एप्सनि फिरफ्लाखौ ससे बिरहोयो बिजनि दखरा एप्सनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा। हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिबार बाउसनो मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि अनसुलि बिसि प्रमिला मुसाहारि बिथाङा लोगोसे बिबार बावो बिथांनिनो नखरनि फंबाय फिसाला बिहामजो फिसौजो आरो नखरनि गासै सोद्रोमा बिथांमोना। हाबाफारियावनो बाहागो लायो बिजनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि परनिन बर' बिथाङा लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि फस्लाबारि गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि फरायसा दैमालु गोजौ फरायसालिनि फरायसा फोरोंगिरि मोनफ्रोमबो दालाय एप्सनि आफादगिरि गाहाय नेथारि लोगोसे मावथि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होयो। बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। जोंनो आलदा बडलेण्ड नांगौ गोख्रों दाबि दैखांदों बारग' भलन्टियार फर्सआ। जेब्लासिम आलदा रायजो बडलेण्ड दाफुंनो हाया अब्लासिम जिरायनानै थानाय नङा बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफ्रा। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि लोगो आफादगिरि बान्दो ब्रह्म बिथाङा बुङोदि बडलेण्ड सोरजिनायनि सोमावसारनायाव जेसेबांखि जेंना जेंगोना फैया मानो बडलेण्ड सोमावसारनायाव बारसोमगोन। बेनि थाखाय गोबां बर' रायजो राजाफ्रा लोगोसे दङ। बेजों लोगोसेनो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मावलांनाय खामानि आरो बोसोनफोरखौ बिथाङा रायखांदों। फेडारेशन इन्टारनेशनेल फुटबल एसोसिएशन सुंद'यै फिफाया 80 खेबनि थाखाय फुटबलनि जोहोलाव लियनेल मेसिनो बेलन डि अर 2023 बान्थाखौ गथायबाय। फुटबल मुलुगनि गिदिरसिन बान्था 30 अक्ट'बराव पेरिसनि थियेटार दु सेटेलाइटआव खुंजानाय बेलन डि अर 2023 बान्थाखौ आर्जेन्टिना हादरनि फुटबल गेलेगिरि लियनेल मेसिया मोननो हाबाय। बे बोसोरनि बेलन डि अर बान्थाखौ देरहासार जानानै 80 खेब बेलन डि अर बान्था देरहानो हानाय महरै मासि आवग्रिनो हाबाय लियनेल मेसिया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्लानि रामफलबिल लङा दैसानि स्लुइस गेटखौ बोसोरफ्रोमबो रायजो राजाफोरनो ना हमनानै जानो खाबु होनाय बायदिनो दिनै मोनाबिलि एबा हरनि समाव दै नागारगोन। बेनिखायनो ना हमनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गाबोन 1 नभेम्बर 2023 अक्ट'खालि फुंबिलि समनिफ्रायनो लङा दैमायाव ना हमफैनो हागोन। क'क्राझार सथ' आदाबारियाव आयं सानखय ब्रह्मनि 12थि रुंसारि सान फालिदों। बड'लेण्ड इन्डिजिनियास केम्प एस'सिएशन सुंद'यै बिगियाननि बानजायनायाव आयं सानखय ब्रह्मनि 12थि रुंसारि सानखौ मंगलबारनि फुंबिलियाव क'क्राझार सथ' आदाबारियाव थानाय सानखय ब्रह्मनि मांखरसालियाव फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव बिगियाननि फिरफिलाखौ बिरहोयो बिगियाननि लेङाइ आफादगिरि सन्तराम बसुमतारी आरो रुंसारि आयं सानखय ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बावग्रोयो आयं सानखय ब्रह्मनि अनजालि बिसि रुनिबाला ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार जिल्लानि मोनसे समनि दिप्र त्रिदेब नन्दन आरो बिगियाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। मख'नो गोनांदि क'क्राझारनि थागिबि इन्डिजिनियास केम्पनि बिफा आयं सानखय ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइनि 31 अक्ट'बराव चाइनायाव हरखाबै रुंसारि जादोंमोन। बिटिआर सरकारनि गेदेर बिथांखिनि गेदेर मावफुंथाय आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रांनि चेक मोनफ्रोम मन्दिर मस्जिद गिर्जा फसंथानफ्राव 2.5 बोसोरावनो आथिखालाव गावबा गाव डिपार्टमेन्टनि खामानि जेरै लामा दालां बान्दो दंग बायदि बायदि खामानि मावफुंनायनि अनगायैबो आलादा बिटिआरनि बिथांखि जेरै माइनाव सोरां गियान सोरां गोदै बेरेमोदै जांख्रिथाय बायदि बायदि बिथांखिफोर मावफुंनायखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआर सरकारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दासान्दि गोबां मन्दिर मस्जिद गिर्जाफ्राव 2 लाख रांनि चेकखौ धोरोम फसंथाननि जौगानांगौनि थाखाय अनसुंथाइ होगासिनो दङ। बेनिनो दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा गावनि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय गं 14 मन्दिर मस्जिद गिर्जाफ्राव
आलारि स्रां बिथांखिनि 2 लाख रांनि चेकखौ राननाय नुनो मोननाय जादों। जाय बिटिआर सरकारनि बेबायदि बिथांखि मावफुंनायखौ गुबुन गुबुन धोरोमनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि आवथायाव थानाय रौता आरो अरांनि गेजेराव धोनस्रिघाट खलबारियाव खुंगा 68थि बोसोरारि माइनाव लोखि फुजाखौ सानबानि हाबाफारि लानानै दिनै सानथामाव आगान होबाय। बे माइनाव लोखि फुजायाव सनितपुर दरं आरो उदालगुरि जिल्लाफोरनिफ्राय 10,000नि बांसिन सिबियारि सुबुंखौ नुजाथिफैनायखौ नुनो मोनो। गोदो दरं जिल्लानि गेजेरावनो गोजामसिन होनना बयबो मिथिगौमोन, नाथाय आथिखालाव उदालगुरि जिल्लायावल' मिथिसै।